Salah bे मोखौ की जानायफोरा रुमावनो थानो नागिरालै मा रकम मानसि बोले साला बयाखौ जाया आं मिथिगोना बे रकमबा ताय बोरै दा अपमान खालामनो नागिरोलै वालनानै साला इरि गयाव लाबोबाय मारै दुस्थ' आरामि खालामफैदोलै इसोरो सख्ला जोमना हरनोसो गोसो जायो आङो ताय सिख्ला हिनजाव नुफेरि बायदि मारै सिउ सिउ जाबाय थादोलै इसोरो बे सामथायानो मस्त हारामिसिनिये ओइ रुमाव किरि किरि ताबानो जायो मारे फरेनार सिख्लाफोरखौल' नायनो ग्लाब ग्लाब जाबाय थायोलै ताय बोरैलै Hey, Christina, what's about your boyfriend? Don't ask me about him, okay? He's a playboy. Oh, sorry. What happened? What's wrong with him? I think he got new girlfriend. Oh, sorry. And what about your boyfriend, Barcelona? No, you know, I have no boyfriend. No, you're really kidding us. Promise. Lupala, Boria, ta. Solid, foreigner siklaफोर. मानसि रग' गुफुर सिख्लाफोरलै. Hey boy, what happened? मा होनखोबा माबा हाफेन ना मा होनखो? थारमाने नों मा हाफेन गानदों होननाय जादों खोमालै. मिस वेर हाफेन गानदों माने वेर हाफेन. Sorry, what do you mean? आन्दारपेन गानदोंना गानाखै होनासो सोंदों खोमालै. बायद' हगल माबासो होनफ्लांबाय. मिस वेर आन्दारपेन गानबाय खरसे गानबाय खरता हे. What are you talking about? We don't understand. मेडम एकेबारे पूरी वेर एलसोबो सामथिं आन्दारस्टेन्ड वेर पूरा आन्दारपेन आन्दारस्टेन्ड. Underpen? What nonsense? माबा ननसेन होननायाबा मा जायो जावहरखोना फहरखोथाय ननसेन माने सेन गैयि जाम्बा सेन गैयि ननसेन. आंनासो आसोल मेन दरजा सेनासो गेवना थादों नामाब्रा. थिगैनो दं दे मोजां नायना लामोदला. Hey buddy, can you speak English? इंलिश ओइ अलप थरा सामथिं आन्दारस्टेन्ड मेडाम माने बिसिनिहि. Hey girls, where खिन्थु भिरि इंलिशनि दन्न where जानला मेनला मा होनो इखो सामथिं आन्दारस्टेन्ड माने. Okay, come here. What madam? Where are you from? Where from? Think भिरि गोजान from बड'लेण्ड बाक्सा डिस्ट्रिक्ट under the Assam state लै. Oh, Assam. Yes madam, under the Assam BTR. You know Bodoland? You going? You know? Do you know Bodoland? No, sorry, I don't know. Yeah, Bodoland is the very beautiful place, bra. Jamifurlai. And the Moro people are very good and gentle. Okay. What okay? Let's go in our place. There are so many unnecessary beautiful place, bra. If you go in our place, you will surprisingly pagli ho jayenge. You will show. Okay, leave it, nothing. And the Moro people are make very gotaw onkri. There are so many items you will delicious curry get. Like example, अनला ओंख्रि कारि खारदै ओंख्रि खारि अमा बेदर कारि साम' ओंख्रि अनेक एभ्रिथिं you will get. So what? होनखोना स्वाद होनखोब्रा. Okay, buddy, go. Don't disturb us. है गावसोरथ' जायानो खोमा रुनानै जाग्रानि जातफोरा जोंनि बर'नि अनला ओंख्रिखौ मोनजानांगौबा सोलास्लिबलायगोनलै बे सालिफ्रा. आसिलफोर आंथ' बै खानाय जेब्राखौ फसायबायमोनलै जोंनि जायगायाव थांनायबो लांगौमोनलां. जाहा जात माथा मारिलिनो बुगुसिंग्रा लांना हाबा खालामहैगोन नामा जाखो? माथो आसिलसोलै नोंबो सासे पटाय मारनो हानायबा हामगौमोनलै ना. दाबायदियाव जोंनि जायगायाव लांनांगौबा सामथाया फरेनार हिनजाव लाबोदो होननानै खम जोम नायफैलायगोनलै बे. नुनायावनो रग' गुफुर गोजालै बिसोरो रेजेक गोजासो. मा रेजेक आजिखालिनि नर्मेल बेफोरो कमन. बेसोरखौ नुनानैथ' दाना सिख्लाफ्रा वेस्टार्न कालचारनि सन्देरला जोबबाय नुवाखै? Hey girl, what are you talking here? Go.
बाद दे ग दाउदै ग होनबाबो थां बिनिफ्राय मा घेन्टा खालामनांगौलाय रास्क'फोर वा साला मोखौ कि जानायफोर मा मोनफैदो नोंसोरियाव मा रकम मानसि गोजाले साला आं नोंसोरखौ रुमावसो दङ सानदोंमोन मगले बानाय गिरि पे गुमादोलै मारै दुस्ट गोजा हारामिफोरलै फा खोथा फंसो नानिया बोरै जानोलै रकमबा थांसै ओमफ्राय ओंखामा जाबाय मुरा ओंखाम जायजां सैमा खिखौ संना दोनदो तां मोजाङै जायजां नोंसोर रकम बेरा जानानै आं नोंसोरनो ओंखाम संना दोननो सिख्ला हिनजाव नुफेरै बायदि बोरै खालामोलै सिख्लाखौलाय नुयोब्रा नाथाय बेबायदि फरेनार सिख्ला नुबाना जोंनि जायगायाव आरो बुस्थुआ खान्दा गानबावनायसो बेखायनो गोसो मोदोम मेलेम मेगन गासिबो बोबाय थायो नायनो जोंलाय माथो जेबो मोना नोंसोर जाबाय सानफ्रोमबो नुबाय थायो जों जाबाय एक दिनिया बान्दर फाग्लाखौ बान्दराव दोनना दे खिन्थु जायनि थाखाय सानथाया आलु बस्ताना बागाले बुङो बेखौनो गांबासो गाननो गोनां जादों गम दङ नोङो नोंसोरियाव खामानिनि थाखाय फैदों ना सिख्ला हिनजाव नायनोल' फैदों बा खामानिनि थाखायनो फैदोंब्रा फार्स्ट फैजेननाय नालाय एसे बेरायनो हायाखै माने ओमफ्राय आं खामानिखौ सिख्लाफोरनि मालिस नालायल' मावगोन दै जिखुनु मावनो हाया नामा सिख्लाफोरनि मोदोम नायनायल' खामानि जायो आरो बेलेग खामानि गैया नामा अनेथ' खामानि दं ना बोरै सदर बदर मानसिफोरलाय रकम आङो नोंसोरखौ लेंहरामोनलै आंनाथ' खामानिनि सायाव बारा इन्टारेस्ट गैया बारु माबादि गवा बेखौल' नायनो फैखानाय जादों आंनाबो जायगा नायनायजों लोगोसे फरेनार सिख्लाफोर मोनबा पटायनो चान्स लानाय आरो मुवा दं नोंसोरो दा मुवा दं मुवा तानानै खोथा बुंनाय बायदि मोनदों इसोरो इयाव अनेक काउन्ट्रिनि मानसि फैयो जानला मोनला दावनानै बयाखै हारा मुरा बायलायनाय बुजा मासो तरा मोनगोनलै लकेल जायगायाव तानानै सिख्लाया दावबाय तानाय बायदि मोननाङा माकार रुमाव होनबा बिसोरजों जों हाबा जाया नामा होनबा सासे बानायना होदोब्रा मेन्टेल भाइ नोंहाथ' बिराद लिंक दं खोमालाय माथो मस्त' गाहाम जानाय बायदि मोनदों नामा बिसि माबा किटिबाय थानाङा सौग्ला जोबगोन दानो क्रस जालाय होनांगौब्रा क्रस जार्सि क्रस बायदि बिसोर जाबाय गुफुर जों जाबाय गोसोम अब्लासो बिसोरजों जुलि जालायबासो जोंहाबो जोंनि जेनेरेसनाबो गुफुर जालांगोन दा कर'न नोङो जाथा पेथा खोथा बुंबाय थानाङा इयाव नोंसोरनि थाखायनो आं अपमान लानाय आरो बुंखादो बिसि माबा इरि देखायबाय थाबा कुप्लेना जोबगोन दानो मिथिखा कंट्रोल मेन्टेल भाइ कंट्रोल Hey girls, क्या दद्र हाय दंफां मुरा बायदि How are you? Fine, thank you. Ini beritar, ini लाजिथारामोनलै Hey girls, let's introduction you and I एकेलगे because you are also गोजानि we are also गोजानि that's why we are much friend and the because मा होनगोन बायखो Tay रोङा गारा इनो बोरै रायलायथारो friends don't mind they okay don't mind Okay. Because they are first time na that's why they don't know how to talk how to live Are they your friends? Yeah they are my friend but they are very naughty le ओइ आसोल मेन्टेल भाइ देलै आंबो सासे रायलायना होलै दिना प्लिज लागि आं नोंनो आंनि किडनिखौनो फानगोन दे प्लिज ना दे जोंलाय माखौ हाया आरो जोंफोरनि बडिखौ नुबा सिख्लाफोरा पाग्लि जाजोबखायो मिथिगौ ना सिक्स पेकखौ किटिना होबानो मारे पाग्लि बायदि जायो फरेनार सिख्लाफोरा बा सुम्बुक बादि पास्ताब जोबनो नागिरो मिथिगौ ना देना बेखायनोथ' आंनोबो सासे रायलायना होलै सोरखासेखौ नांगौ बुङा मानो ओइ गेजेरनिखौ मेगन खेबदोंमोन आङो हिट जागोन माला Hi you my friend What, buddy? Actually my friend is wanna talk with you But for what? Just talk with him Okay, where? आयु बाला एथ' गोजौ दान्दा साइज माबा जिराफ साइज माथो What? एक नहय माबा नाथिं साहान्थाय नोंलाय माथो हानला हरनांगोनसोलै हायथारानो उहैबाला जेबो नङालै सानथाय नोंहासो बाजाबाय थानो हागोन नङाबा बारदिंलायबाय थानो हागोन दे आसोल Come with me talking एकेलगे Wait आसोला रायलायनो रोङागारा टाइमारसो नामाब्रा बेलाय फन नाम्बारखौ जेन थेन लागनो हाबाय र' आरो गावसोरनि आमेरिकायावसो थांनो लिंगासिनो बाला थै
थारमाने आंजों जानायनि चान्स दङ बेटिया। What are you talking about, baby? लांगाव बेबिसो होनबावबाय दानाबा। Hey, what's up? Nothing, baby. Okay, please speak in English. Hey, मुझे बारा इंग्लिश नहीं जानता है ले, so I बिराद so hard get. Okay, no problem, baby. Will you go to America? बेनोथ'लै आमेरिका इमान दूर इमान so long distance from this our place इमान long distance. You should go, but you have to make passport. Passport? Hey, then I have already passport to. मेरला passport I have. And you can go our country, and you have to make visa card, and travel insurance, and air ticket, that's all. माबा होनलांखो बारा बुजिलायलाङासैलां रखरा. Are you sure? If my passport happen, then I can go na, baby. I'm not talking about your old passport photo. Then what passport? I don't know. Hey, burbok! नोंनि बे फट' साफायनाय पासपर्ट फट'खौ बुङाखै बियो। माथो पासपर्ट होनबालाय? जाम्बालाय पासवर्डआ मोनसे अफिसियेल गभर्नमेन्ट डकुमेन्टस, पार्सनेल आइडेन्टिटि, फरेन कान्ट्रियाव थांबा बेफोरखौ नांगौ जाम्बालाय। एहे बिदिसो। फैदो माबार, मेन्टेला रागा जादों ओरैनोबा। नोंसोर एथ'गोबाव लाइन मारिबाय थागोन, जों नेबाय थानांगौ नामा? ओइ थौग्रो नोंसोरो थौग्रो। देख' हिनजाव मोनबाथाय लोगो सोगो बावगार होननाया सामथाइनि आखलाबो नुवाखै। ओइ थांग्रो नोङो, आं एसे खुदुमलांनि माने। थांग्रोआ, आंबो नागिरनाय खुदुमनायखौ माथो जानोखाय। ओइ साला डिस्टार्ब मालाय लाइन मारिनायाव। दे पासपर्टखौनो मिथिया, आमेरिकायाव थांग्रा बेनोसो मानोबा। डार्लिं चुम्मा। चुम्मा? What चुम्मा? बावगारदों, बिसोरना किस होनोना। आयौ आना किस ओइनाय टेंग्रेदें। साला मोनसे खोथा जाहैबाय नङा, आंनि खर'आ लावदुम बे जाबाय गनसि बादि गोजौ दिंलाला, आरो बिनि खर'आ आंनि मेगनजोंनो समान दं। थै थिग जागोन नालाय बुस्थुआ। जा साबोलै मोनथारायावलै माथोलै, बेबो फरेनार सिख्लाबावसो। तो गाइस नोंथांमोना नेक्स्ट पार्टआव नुनो मोनगोन सामथाइ लाइटआ आमेरिकायाव थांनाय, आमेरिकायाव थांनानै मा जाहैगोन नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानानै थादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, आरो जायफोर साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। ओके, थैंक यू।